अखानि खाबुखौ लानानै दुथां सिखावा न'निफ्रायनो मोसौ हालिसे खावदों। जायफोर न'खराव मोसौ दं बिथांमोना सांग्रां जा, नङाब्ला गोग्लैगोन गेदेर खैफोदाव। रायजोआव जुब जुब अखा हानायजों दैबानाजों भुगिनांनाय समाव सिखावनि उदखार। जुब जुब अखा हानायखौ दुथां सिखावा खाबु लादों। अखा हानाय समाव हरनि खाबुखौ लानानै दुथां सिखावा हालिसे मोसौ खावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि राजाबिल गामिनि सिजय बसुमतारी सावगारियाव होनाय नैबे मोसौ हालिसेखौ थांनाय हरनि समाव सोरबा सिनाय मोनै दुथाङा खावनानै लांदों। सिजय बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गोमानाय मोसौ हालिसेजोंनो हालेवनानै आबाद मावनानै न'खर संसारा मोजाङै सोलियोमोन। बे मोसौखौनो थांनाय हरनि समाव न'निफ्रायनो खावनानै लांदों होननानै फोरमायनायजों लोगोसे जुदि मोसौखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। अखानि खाबुखौ लानानै दुथां सिखावा न'निफ्रायनो मोसौ हालिसे खावदों। जायफोर न'खराव मोसौ दं बिथांमोना सांग्रां जा, नङाब्ला गोग्लैगोन गेदेर खैफोदाव। रायजोआव जुब जुब अखा हानायजों दैबानाजों भुगिनांनाय समाव सिखावनि उदखार। जुब जुब अखा हानायखौ दुथां सिखावा खाबु लादों।